ব্রেকিং নিউজ 7 মার্চ শুক্রবাৰে তৃতীয় আৰু চতুৰ্থ বৰ্গৰ অৰ্থাৎ এডিআৰ পৰীক্ষাৰ ফলাফল ঘোষণা কৰা হ'ব। हेलो एवरीवन रायजोफोर फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय तो जायफोरा इन्टारेस्ट मोनो भिडिअखौ नायलांनो हागोन आरो भिडिअआ मानि सायाव जागोन मिथिखाबाय टाइटेल बा थाम्बनेलावहाय नायनानै इन्ट्र भिडिअआवहाय एसे क्लिप्स लागायनानै होखादों तो बिनि सायावबो सावरायगोन बिनि सिगां गुबुन मोनसे जोङो जितुनिखि ट्रेन्डिंआव नुबाय थानो मोनदों जोंहा भिडिअस गोबांथार गोसारखाबाय आरो बयबो बे भिडिअखौनो आपल'ड होगासिनो तो मिथिखाबाय बिनि सायावबो सावरायनो फंनैसो जोङो मिथिनो मोनखादों भिडिअ खुलिब्लानो इउटिउब फेसबुक खुलिब्लानो फैसालि ना तो जाथायखौ बयबो मिथिखाबाय दा भिडिअआथ' गोबाङानो आपल'ड होगासिनो दङ तो मा बुंबावनो जोंहा ब्रादार जेम्स एक्टराबो बुंलांखाबाय तो फैसालिया जेरावखि थाया मानो गवायावनो था जेरावखि था ना तो दिनै न'नि फारसेनिफ्राय जेसेबां नागिरदों बिनिख्रुइ बांसिन जोङो ससियेल मिडियायाव दावराव जानायखौसो जोङो बांसिन नुनो मोनदों ना तो मा बुंनो दा जेरै मेरै डाउनलड खालामो भिडिअसफोरखौहाय क्लिप्सल'सो नांगौ आरो आवगोलाव बेबायदि इन्टारनेटफोराबो स्पिड गैयामोन आरो भिडिअसफोरबो बांद्राय बेबायदि फेसबुकनो इउटिउबनो बायदिसिना सलायामोन ना दा गोबांफोरा सलायनाय जाबाय आरो जाय जेरै हागौ एरै मोनसे भिडिअ मोनोब्लानो आपल'ड खालामग्रा जाबाय तो मा बुंबावनो दा बयनोबो भिउस नांगौ आरो भिडिअस बानायोब्ला फैसा मोनोनो इउटिउबनिफ्राय फैसा मोनो फेसबुकनिफ्राय फैसा मोनो बयबो ससियेल मिडियानिफ्रायल' रां खामायनो सानसै तो माने आलादा खामानि गैला खालि नोंनायनि नोङैनि नैबे फेसबुकनो नैबे इउटिउबनो खालि बेयावल' माने गोसो होसोयो आरोना तो जायखिजाया भिडिअसफोराल' माने आउट जानांगौ भाइरेल भिडिअ तो पुरा माने बेखौनो आपल'ड होबाय थासिगोन आरो खायफाया बेबायदि भाइरेल भिडिअखौनो जमनानै थाखायो आरो खायफाया नेनानै थाखायोना तो मा बुंनो बिनि सायावहाय आङो बांद्राय बुंनो गोसो गैया दा बाथ्राया नंगौ बेबो तो ससियेल मिडियायाव जोङो बांसिन दावराव जानायखौ नुनो मोनदों जाथाया मा बयबो मिथिखानाय आङो बांद्राय बुंबाय थानो सानाखै आरो पार्सनेल मालायनि लाइफनि जाथायाव आङो हाबनानै तो बारा बुंनोबो सानाखै आरोना तो बेसेखिनियानो बिदिब्ला गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांदिनि तो जोंहा आपडेट्सआ बेनो एडिआरइ ग्रेड 3 आरो ग्रेड 4 ना तो जोंहा रिजाल्टआ ओंखारनो थांगासिनो दङ जायफोरा होदोंमोन जोङो गोबांथार बेबायदि लाइन हमलायनानै होनो गोनां जादोंना तो खस्थ' जादोंमोन दा थारैनो रिजाल्टआ ओंखारसिगोन मोनोब्लाथ' जोबोद मोजांनि बाथ्रामोन ना तो मा जायो नायनोसै लोगोफोर नेनानै थादो जायफोरा होदोंमोन तो 7 मार्चआवनो ओंखारगोन जाहैदों आङो एसे मामाया मा बुंलांखो बे क्लिप्सखौबो होनानै होगोन आरोना इन्टारेस्टिं आपडेट तो बिदिब्ला लोगोफोर जोङो नेनानै थादिनि थाबैनो रिजाल्टखौ मोननो थांगासिनो आरोना तो नेनानै थादो तो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आङो क्लिप्सखौ होनानै होगोन एडिआरइ रिजाल्ट 7 मार्च শুক্ৰবাৰে আমাৰ গ্ৰেড 3 আৰু গ্ৰেড 4ৰ যি আমাৰ ৰিক্ৰুটমেণ্ট কমিশ্যন আছে তেওঁলোকে ঘোষণা কৰিব যিমান কেইটা পদ আছে বহুত ল'ৰা ছোৱালীয়ে মোক সুধি আছে যে এডিআৰই ৰিজাল্ট কেতিয়া দিব এডিআৰই ৰিজাল্ট 7 মাৰ্চ শুক্ৰবাৰে আমাৰ গ্ৰেড 3 আৰু গ্ৰেড 4ৰ যি আমাৰ ৰিক্ৰুটমেণ্ট কমিশ্যন আছে তেওঁলোকে ঘোষণা কৰিব যিমান কেইটা পদ আছে তাৰ বিপৰীতে দুজনকৈ ল'ৰা ছোৱালীক এই পৰীক্ষাত উত্তীৰ্ণ হ'ব আৰু তেওঁলোকৰ মাজত পৰৱৰ্তী সময়ত ৰিটেন টেষ্ট অৰেল অনুষ্ঠিত হ'ব অৰ্থাৎ লিখিত পৰীক্ষাৰ ৰিজাল্ট গ্ৰেড 3 আৰু গ্ৰেড 4 আমি 7 মাৰ্চ তাৰিখে ঘোষণা কৰিম